खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आघोन 1431 मायथाइ एबा 12 डिसेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि थाखाय दिनैनि साना नोंथांनो जिउ राहानि फालांगियाव मुलाम्फा आरो जाफुंसार होगोन। नोंथांनि गोहोमा बांगोन। बेरेखाफोरा नोंथांनि गोहोमखौ नायनानै नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। जुदि नोंथाङा मोनसे साख्रि मावगासिनो दं, दिनै नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा दिनै मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। जुदि दान्थे-बिदान्थे जायो, अब्ला नोंथाङा बेयाव आबेग गोनां जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नङाब्ला मानसिफ्रा नोंथांनि गोसोनि साननायखौ मुलाम्फा लानो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान जागोन। दिनै नोंथाङा मान आरो मान-सन्मान मोनगोन। हाथरखिफोरा बुङो दि जुदि गोबाव समसिम नखराव माबाफोर बेले-बेजे दंमोन, अब्ला बेयो दिनै जोबगोन आरो नखराव गावजों-गाव गोरोबलायनाया बांगोन। दिनै नखराव जायखिजाया सिबिनाय बायदिखौबो खुंनो हायो। जुदि नोंथाङा दिनै सोरजोंबा रांनि ट्रेन्जेकसन खालामनो सानदों, अब्ला फारफ्रोमथिंनिबो मोजाङै सान। जुलि जानाय जिउ आरो मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनै नोंथांनि साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै मिथुन राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। जुदि नोंथाङा सावस्रिनि बेलायाव सांग्रां नङा, अब्ला इयुनाव नोंथाङा मोनसे गिदिर जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। फालांगियाव रां बांनाया खम जानायनि जाहोनाव दिनै नोंथाङा माखासे गोसोआरि नारसिनथायबो मोनगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि आखुआबो गाज्रि जानो हागौ। नखरारि जिउनि बेलायाव दिनै नोंथाङा सोलोजों हाबा मावनांगोन। नखरनि सायाव खामानिनि नारसिननायखौ फोरमायनो दाहो। गावनि जिउ लोगोरिजों गोरोबफाबाय था। बेयो नोंथांनि सुबिदा आरो नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि मोजां मोनग्राजों मोजां मोनलायनाय जिउआव रमान्टिक बुब्लिफोर बारहोनो खाबु मोनगोन। जुलि जानाय जिउनि बेलायावबो दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों एसे हारसिङै सम हगारगोन। जाहाथे जुदि नोंथांनि गेजेराव माबाफोर बाथ्रा दान्थेलायनाय जायो, अब्ला बेबो जोबलांगोन आरो गावजों-गाव मोजां मोननाया गोथौसिन जागोन। गथ'नि सावस्रिनि बागै एसे जिंगा जानो हागौ। नोंथाङा बिसोरनि सोलोंथायनि फारसेबो गोसो होनांगोन। जायफोरा गुबुन हादोराव सोलोंथायनि थाखाय नाजागासिनो दं, बिसोरनि नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथाङा खामानिनि जायगायाव थांखिनि बादै गोसोआरि नारसिनथाय मोननो हागौ। माखासे गोदान बिबानफोरनि थाखाय नोंथाङाबो दुखु मोनगोन। नंगौ, नोंथांनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नारसिनथाय लानायनि अनगा नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो गोसो बायदियै मोनसे राहा नागिरनो नाजानांगौ। नोंथाङा दिनै सोरबा लोगो एबा बादायगिरिनि सुबुरुनखौ मेगन खाना फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बिसोरनि बोसोनआ नोंथांनि थाखाय मोजां नङाबो जानो हागौ। रांखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै माखासे मोजां खाबु मोनगोन, जाय बिसोरनि मान-सन्मानखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हानानै गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8, खाफालगोनां गाबआ जादों चन्दन। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावगोन बेयावनो जाफुंसार जागोन। बेनिखायनो दिनै नोंथांनि गोनांथार आरो थाबथानाय खामानिखौ फोजोबनो नाजा।
दिनै नोंथाङा नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिखौ फोजोबनायाव गोजोनगोन। जुदि नोंथाङा दासिमबो मोजां मोनलायनाय जिउआव गावनि जिउ लोगोरिनो गावनि अननायखौ फोरमायाखैब्ला, अब्ला नोंथाङा दिनै बेखौ मावनो हागोन। बे खामानिनि थाखाय साना मोजां जागोन। जुदि नोंथाङा बाहागोदारि महरै माबाफोर फालांगि खालामदोंब्ला, दिनै नोंथाङा बेयाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। बेलासियाव नों गावनि बिमानि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। जुदि बिसोरहा मेगनजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दं, अब्ला बिसोरनि जेंनाया बांनो हागौ। जुदि नोंथांनि राङा बबेयावबा थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि रांखौ मोनफिननो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा गुबुननि खामानियाव एसेबां आखाय होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो सोङालासै बोसोन होनायनि गोरोन्थि दाखालाम। नोंथाङा नोंथांनि खुदियानि दावगानायखौ नुनानै गोजोननाय मोनगोन। नोंथांनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना वृश्चिक राशिनि थाखाय गोहोम आरो गोग्गानायाव बांनो थांगासिनो दं। दिनै नोंथांनि देरसिन आरो बिमा-बिफानि बोरजों नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय जिनिसखौ मोननो हागोन। दिनै नोंथांनि जायखिजाया हाबिलाखौ आबुं खालामनायजों थुलुंगा आरो थुलुंगाया नोंथांनि सिङाव थागोन। आथिखालाव फरायसाफोरा गोख्रोंसिन खामानि मावनांगोन, अब्लासो बिसोरो आनजादाव जाफुंसार जानो हागोन। बेनिखायनो गोसोनि गोसोखौ गोसो बायहोनायनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा दिनै सोरबा लोगोनो रां दाहार होयो, अब्ला राङा थाबथानो हागौ एबा नोंथाङा सोरबा लोगोजों थगायजानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा दाहार लानाय लेनदेननिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों सोमखोर गाब। धनु राशि। दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा सोरबा लोगो एबा खाथि लोगोनि सावस्रिखौ लानानै जिंगा सिगोन। दिनै नोंथांनि नखराव माखासे खरसाया हरखाबै बांनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथांनि गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। जुदि नोंथाङा दिनै फालांगियाव मोनसे गोरोबथाखौ थि खालामो, अब्ला नोंथाङा इयुनाव गोबां मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारि एबा समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन, जाय नोंथांनि सनमानखौ बांहोगोन। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि गथ'फोरजों गेलेमु गेलेनायाव सम हगारगोन। गोजानाव थाग्रा सासे बाहागिजों रायज्लायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां फिथाय लाबोदों। नोंथांनि गासैबो खामानिया आबुं जागोन आरो गोसोआ गोजोननाय थागोन। नोंथांनि फंबायफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। जुदि माबाफोर गोरोबलायै एबा गोरोबलायै सोलिगासिनो दं, अब्ला नोंथांनि अजदफोरखौबो बोखारनाय जागोन। हाबा जानो हानाय सुबुंफोरनि थाखाय जुलिनि थांखिफोरा दिनै फैनो हागौ। दिनैनि मोजां मोनलायनाय जिउआव, नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राखौ गावनि जिउनि लोगोरि बानायनायनि बाथ्रा सानगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि खुदियाखौ गुबुन हादोराव फरायनो लुबैयो, अब्ला साना बेनि थाखायबो मोजां जागोन। दिनै नोंथाङा बे खामानिनि थाखाय गोनां बिथांखि लानो हागोन। नोंथाङा गोजानाव थानाय लोगोफोर आरो बाहागिफोरखौ लोगो हमनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे बेसेनगोसा सान जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माखासे दुखुनांथाव खौरां खोनानो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा जिंगा सिगोन। नाथाय मोजां बाथ्राया बेनो जागोन दि दिनै नोंथाङा न'नि नखर आरो गेदेरफोरनिफ्राय मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव बेयो दिनैसिम नखरनिफ्राय दोनखोमानानै दं। बेनिखाय दिनै नोंथाङा नखरजों नोंथांनि मोजां मोनलायनायनि सायाव सावरायनो हायो। दिनै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानि आखुजों दुखु मोननो हागौ,
दिनै बेलासियाव नोंथाङा सासे बाहागिनि न'आव थांनो सानथांखि लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनैनि साना गोबां बिथिङाव मीन राशिनि थाखाय मोनसे जुनिया सान जानो थांगासिनो दं। दिनै फालांगियाव मुलाम्फानि मोनसे मोजां थासारि फैगोन। दिनै नोंथांनि माखासे सुथुर आरो बादायगिरिफोरा नोंथांनि दावगानायखौ नुनानै नोंथांखौ मेगन सागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै सासे आइजो लोगोनि हेफाजाबजों मुलाम्फा आरो जाफुंसार जानो हायो। मोनाबिलियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोथार फोरबोआव बाहागो लानो हागोन। जुदि नोंथाङा दिनै गोदान गारि बायनो सानदोंब्ला एसे नेथ'। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।